UPPL दोलोनिफ्राय मोनसे साफाय अभियान बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि सराइबिल बियाबनि मानगोनां बिजाथि सिला बसुमतारी सार, बेयावनो बाहागो लाफानो हानाय गसाइगाव जिल्लानि लेङाइ आफादगिरि बिनय नार्जारी बिथां, लोगोसेयै जोंनि बर'बादा प्राइमारिनि गागि आफाद, लाइमोन आफाद आरो आइजो आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव थानाय मावथि लोगो बिथांमोन, दोलोनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय मावथि लोगो बिथांमोन, जे जोंहा मिरु आफादनि बिथोन बायदियै जोंहा मोनसे सौस अभियान मोनसे हाबाफारि बिथोन हरनाय बायदियै जों दिनै जोंनि सराइबिल ब्लकनि सिङाव थानाय बर'बादा प्राइमारियाव जों बे हाबाफारिखौ लादों। बेवहाय जोङो खाथियाव थानाय जोंनि UN ब्रह्म मेम'रियेल एमइ स्कुल मोनसे, लोगोसेयै पल्टन बाजार आरो लोगोसेयै दङ जोंहा बर'बादा साब सेन्टार। दा जोङो बे मोनथाम जायगायाव जोंनि जेनाखि सौस अभियान बेखौ जोङो मावगोन। दा बे मावनायावहाय जोंनि उद्देश्यआ बेनो जे UPPL दोलोआ मोनसे रायजो राजाफोरनि दोलो। दा रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनायानो बे दोलोनि गुबै थांखि। बेखायनो जोङो रायजो राजाफोरनि इयुन समावबो मोजां खामानि मावलांनो जोङो नाजाबाय थागोन आरो दिनैबो जोङो बे खामानिखौनो मावनो आवगायदों। दा बे हाबाफारियाव जाय बिथांमोनहा बाहागो लादों बिथांमोनखौ आं गोसो गुदुङै खावलायदों बिथांमोना जाहाथे मोजां भाबै खामानिखौ मावनानै मोजां भाबै फोजोबो। दा बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय आरो स्लोगान फंनैसो UPPL long live, long live, long live, UPPL long live, long live, long live, Pramod Baro long live, long live, long live, Pramod Baro long live, long live, long live, Sila Bosumantari long live, long live, long live, Sila Bosumantari long live, long live, long live, Thank you, Subhya Bhaut hai,